हरदोंमोन ना मेहेरमोनावसो फैनो ओंखारदों दाथ' मादैयाबो दादिनो खोन्थाबायदां दादियाबो आंखौ मा सानबावगोन दे ओरैनोथ' जेबो बुंनाय नङा थेवबोथ' गोसो सिंजों गाज्रि मोनसिगोन ना नोंसिनि दादिया जोबोद मोजां ना थेवबो आंहाथ' बोरैबा मोनोना आयै नों आंखौ इसेबाबो फोथायनाय मोनबाना बै गाज्रि मानसिया दा साजा मोनसिगौमोन नोंसोरबा बेयाव फैनो ओंखारबाय थानाया फैनानैबा मा दावराव खालामगोन दे आं जा बोरैबासो मोनबाय नै फन हरबायानो थाबाय मा जादों नङा बे थुनथुलिया एथ'बां फन हरबाय थादों आङो फन गाबगासिनो नोंना मानो थिखाखै नङा बे कम्पानिनिया हरबाय थायोलै एखनबा सम समनो हिसाब गैयै फन फैयोलै एखनबा फुजा बोथोरबो नालाय बेरायनोनो लोगो लाहरनो हरो लोगोफ्राबो ओमफ्राय माथो सानाव लायखो नोंलाय साननायनि रानि जेबो नङा हजों न'निफ्रायसो फन फैदोंमोन मेहेर बेखौनो सानलायबाय थाथों दे हरथों ओरैनोबाथ' नोंखौ मोजां गाज्रि खबर लाया बिसोर बायदिसिना बुंहरनो बखिनोसो रायनोसो हरखागोन नङा होमबा ओमफ्राय नों हमाखै हमदों हमबाबो माने दाननाय जाफिनदों आं हमबाय बिसोर दानबाय बिदि जादों दाथ' आं हरफिनासै इट्स अकेलै हरो ना मायो हरबाय थाथो दे गावसोर फैनो गोनांबा फैथों आरोना माथो जानो दं थेवबो फैनानै जे माबा मोनसे जायोबा मा जानांगौ आरो जाम्बि जेबो जाया आं दंना आरोथ' आइबो दं आफाबो दंना नोंसोर माने बिसोर फैबाबो ना बेखौनो बुंगोन आरो मा बुंनो नोङो खालि जोंनाव बिन्दास था एकदम टेनसन गैयै फ्रिनो मिथिदों मेहेर थानायावलाय मानि सिन्था आं दंना आं गासिबो सामलायजोबगोन दे अब्लाबो आं बोरैबा मोनथारोलै दाबा माबा गिलुं गिलुंसो मोनगासिनो माबा जासिनो है मोननाङा मैया एसे मोजां फुजा बेरायनोबो लांलायलायबाय आङो आरो नों गोसो गाज्रि मोनबालाय बोरै जानो दे नै लक्ष्मी फुजा थांबावनांगौसो जोंहा बेरायहैनो ने होमबा ओमफ्राय नों फुजायाव आंजोंल' बेरायनोसै आरो नों जोंनाव फैबाय जेला आंहाबो लोगो बिदि स्पेसियेल गैखाया नालाय नोंजों थांसै आरो माथो ओमफ्रायथ' थुनथुलिया आंनाव फन हरबाय थादोंलै मेसेजावबो फन हम होनदोंमोन नाथाय दासान्दि एसे बोरैबा जाथ'ना दंना बेबो मिथिबाबा जे मा रिएक्सन होगोनथाय आं मेहेरनो खोन्थानो ना खोन्थाया थुनथुलि फन हरदों होननानै हाथरखि आइया एसे खामानि मावनो थिनदों नों थाथ' दे मादैजों नोंबो मैगं हाहैथ'बानो जाबाय दे बरिं मोनथारदोंबा जागोन दे नङाबा लोगो फैनानै खामानिखौनो मावथारासै मेहेरा होनजालायलांगोन आंहासो थाथ' दे ओमफ्राय बरिं मोननाङा जोंनावलाय आरो गासिबो सिनायजोबखानाय ना न'नि बायदियानो जाहैबाय जागोन दे मारै बेबायदि हाबा जाहैनो हाखोरा नोंहालाय सोर गोसो थोनाय दंमोन दे बेबायदिथ' जानो नाङामोन मानोबा मा दुखु मोनसोबायलै आङो हाथरखिनि बेबायदि बाथ्राखौ खोनाबोनानै गोसोआनो बोरैबा मोनजोब्बाय आंखौ गामि खाथिनि सोर बेलाय सोरजों थांदों नों ना मेहेरासो मोनथिगौ नोंनि फारसे नाथाय आं मा होननानै सोंनांगौ जाखो बेनावलाय बेथ' बिनि बेस्ट फ्रेन्ड ना बेथ' मोनथिखागोन मानो मोनथिया जानो नाथाय आंसो मा होननानै सोंनो थेवबो सोंनो नाजानांगोन ना आङो नङाबा बिसिनि न'आव एबार डाइरेक्ट थांना सोंहैसै नामा आङो हाथरखिनि बिमानावनो सोंना फैगोन आं माथो जानोखाय गोसोआनो मानो बोरैबा मोनजोबखोब्रा आंखौ हाथरखि आं थांथ'लायाखैमोन नोंनि थाखै आंहाथ' मा जाबावनांगौ खारस'नायनि सिमाङा हो बिचारा मेहेराबो हिनजाव खारसन फैयोना फैदों दाना हौवा गोदान जानो मोननायखाय गैया आंनि फनखौ दानलायथारदों नैसो नोंसोर आंखौ आथिमंगलावसो लिंहरनो सानस्रिलायबावदोंसो बे हाथरखियाथ' बे जाम्बि जाम्बि थुनजुलिखौ जोंनि आथिमंगलावसो लिंहरगोन आं जास्रालायदों बियो नाथायबा आं मोनथिनानै दङ नोंसोरखौ नोंसिनि आखलखौ लैजा गैयिफोर आयौ आबै स्राय देलायनानैलाय हामाथो जिरायबायसो थाखोसै लोगोफ्रा फैथ'वा आंहाबो थांनांगौमोन मेलायावहाय आबै आंजों थांफानो आं साप्पाया माथो आं नोंजों बुरि है गथ' अबाव बिबैजों बेरायबा मायबा जागोन नोंहा आंहालाय आंनि चाप्रि गेंजोंसो बेरायगोन दा ओमफ्राय नोंहालाय बैसो जानायालाय मानो मेला बेरायनांगौ ना नोंबो लाबाखिनोसै मेन्दिजों आबै हो गोदाव सोरावहा मा लाब आखिबायनांगौसै मेन्दिजोंलाय बेफोर आंखि सिख्ला गोरलैबा बिदि आखिनो मेलाफ्राव थांगोन आरो माहाय आबै ओरैनो बेरायहैगोन आरो ना आबै आंबो बिदि आखिनो सुखुखाया नाथाय बे आंनि हाथरखि लोगो दंमोन ना बे बिदि आखिलायोब्रा दाथ' आखिलायबावसिगोनसो बे गावनि हौवाजों आयौ हौवा माने हाबा जाबाय आबै नोंना लोगोआ मोजां लेंहराखै आंखौ नै हा माथो
माबा खारसनहैबायसो नामासै नोंना लोगोआ आबै नोंहा बिदि जानाङाहाय मिथिदोंना खारसनला खारसनलि बिदि थांथारनाङा नोङो मोजां स्राय हाबा हरगोन देनां मिथिबाय ओइजो बुरै जाम्बिलाय आंहाखि सोरबा बेबायदि जानांगौला थाङो आइ आफायाबो फसायनाय जानांगोन ना आंबो खारसनबाबो ना एकदम बन्दोबस्त खालामनानैसो थांखागोनहाय ओइ जाम्बि जाम्बि आंनि आबै आंहा बेबायदि थाङाहाय खथ्था मोजांसो थांगोन ओजोंहाय आंहा माबा सम्पति लांफानांगौनि खोथा दंना आयु हाबाब नोंबो बेफोरखौ साननो रोंलायगौ होमबा आबै सना दे मोजां आबौखौ नाथायबा फसायना लाहाय जानला मानला आल्थु फाल्थुखौ नङा आबै थफ्ला लानानैसो बेरायनांगोनबो आजिखालिनि दिनाव मिथिगौ ना जानला मानलाजों थांथारनाङा जागोन दे आङो गोदोनि मानसि नंखायाना दानि जुगनिसो दा आंलाय दानि जुगनि सिख्लासो दा नुदो स्राय दख'ना गानदोंना गानदों खथ' मोजां नुदों बिदिनो बेरायहैनांगौ आरो फुजा मेलाबाबो गावनि दख'नाखौ गाननानै थांनांगौ आबै मिथिगौ ना स्राय स्रायनो बिदि फाथं फुथंखौ गानबासो बारा समाया आंहा नाथाय दा आं सन्देस दंसैना आबै दख'ना गानो ना गानला मानो होनबा आंनि गोसोआ सोलायबाय एक सेकेन्डावनो सोलायखायो दे आंबा मा जाना दोङो नोंलाय मा बुजि मोननो दे हा नोंखौलाय माथो बुंबावनो दा नोमाजों रायजो लायगोनसो नोङो गाख्रि ओंखारना थांदोसो बिदि बारा गोबाव थाबाय थानाङा ओंखारखानानैलाय माथो थाब थाब बेराय थाब थाब फैयो आरो मा मेथाइ लाफा नोंबो आबै आंबो थांनाय जाबा लाफागोन आं मोजांथ' खालामदों नालै हाथरखिखौ जोंनाव लाबोनानै एखनबा बोरैबाबो मोनलायलाङो माथो ओमफ्राय दा आंथ' हाबा खालाममारनांगोन ना मागोनसो जाखोलै सयथिबो थोद दानो गोसो गैथारामोन आङो माने आंहा जेबो समान जाखायाखै आं बिदि हाबानि प्लेनिंआनो गैखायामोन बेबायदि जायो नालै नाथाय हाथरखिनि थाखायबो दुखु नाङोलै बोरैबा मावनोनो हाया खामानि बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनोनो हाया आंनि फिसौलाया ओरैनोबाथ' लोगो होनै गोदै थांफ्लाबाय दा बेफोरबायदि गाज्रि हाबा मावनानै फैबाय आंनि फिसानि जिउआ मा जागोन दा आंनि फिसायाबो बेफोरबायदि हाबा मावनोनो हाखायाहाय नंखायावनो आंखौ दाय होबाय दाना गावसिनि आसलि दायनिगिरिखौ हमहैयासैलै बिसोरो ओइ मा आसलि दायनिगिरिहाय हो गावनि दायखौ लाखोमानो सानदों नोङो हो आं दायनिगिरि नङा नोंसिनि बे आलासियासो दायनिगिरि बेखौनो हमहै थां मा आंखौ गिगोन सानो नामा नोंसोरो गिनायाव गैया जेबो दायखौनो मावाखैबा आं मानो गिनोलै हो हाबाथ' होखाथारनांगोनहाय बिहामजो गनायखाथारनांगोन नोंसोरबो आंनि फिसाजोखौ आंनि फिसौआ गोसो थोलायबा मोनसे खोथामोन दाथ' बिसोर सानैजों गोसोखौनो थोलाया दा नोंसोर बायदिसिना दाय होफ्लानानै आंनि फिसौनाव बेबायदि माबा देनो नागिरदों बुजायनो नोंसोरसो आंखौ ब्रा हाबा खालामथिनदों दा नंखाय दाय फान्दायनानै नाथाय आं बेबायदि नङा आरोथ' आंनि फिसाया मानो हाबा खालामनो देनाय गोरोन्थिखौनो मावाखैबा आरो बेहा जेबो बैसोबो जाखायाखै उन सिगां नाया नामाहाय उन सिगां मा खालामनानै जागोन बेलाय माबोरै जाहोगोन आरोबा खोथाया हाबासिम थांबाय जेला गासिबो मोजां गाज्रि खोथा थानांगोन ना मा हाबाबा हाबाल' होथारनांगौसै बेलाय देनांहाय नोंसालाया ओमफ्राय गुबुन हिनजाव लाबोबा हो दा जोंनि फिसाजोनि जिउआ मा जागोन बिदिबा जोंनि बाबालाय मानो बिदि जबरदस्ति हाबा खालामनो देनाय आरोथ' हिनजाव लाबोनाय मालाय गाव गोसो थोनायखौ लाबोगोन ना देनांबा नोंसोर जबरदस्ति हाबा होनोबानो हायालै बिदि बेफोरबायदि बायदिसिना जादों होनना गोरोन्थि बुजिलायबाय दे जाबाय ओमफ्राय मानोथो बेबायदि हाबाखौलाय जबरदस्ति होथारनांगौ जाहैबाय नोंसाजोखौबो मानो फोथायाखै नोंसोरलाय जेन'बा औ दायनिगिरिखौ हमालासे आंनि फिसाखौसो ज' दाय होबायहाय नोंसोरो दाय होनोना नोंसोर लाखुमानो सानदों खर' फेदेर बिदिनो आरोबाव नाथाय जोंबो दाथ' न'नि गोजासो फैदों जोङो रायजो लाना फैगोनहाय बाराखौबा फै रायजो लाना फैना मायो आंनि फिसालानि गोरोन्थि जेबो गैखाया जोंहा गिनांगौ खुनु खोथा गैया आरो नोंसाजोखौ बेफोरबायदि नोंसोर फोथायालासे थानाया नोंसिनिसो गोरोन्थि आरो नोंसाजोखौबो जोङो एकदम फिसाजो बायदिसो अनखायोहाय बेफोरबायदि गाज्रि नोजोरजों मालाबाबो नायफेरखायाखैबो सानफेराबो आंनि फिसालायाबो बिदि सानखाया गावसोरनो लाजिनांगौलै एसेसो बारे ओमफ्रायथ' नायलाय फिसाजोखौनो बुबावलायोसो बिसोरो नों बुंबानो जायाहाय गावनि गोरोन्थिखौथ' नुवा मालायासो नुखायो आइ हाथरखि था बेयावनो थालांखाथारदो जोङो हाबानि खोथाखौ र' एसे मोजां थाबैनो खालामनो हागोन नोंसोरखौ आं होआ आंनि फिसालानि हाबाखौ बेफोरबायदि नोंसोरबो जबरदस्ति खालामनो हाया आंनि फिसाया फरायनांगौ दंबावो दाबो जिउआव गोबां खामानि दंबावो बेहा देनांहाय नानो हाबा होनानै मा मोननो बैसो जाया मा जायानो खस्थ' मोनहोनो सानदों आरोथ' नोंसोरो बेबायदि बुंनानै देनांहाय आंनि बिनानावनि लाइफखौ बरबाद खालामनानै देनांहायथ' बिहामजो गनायनाय नङा बिदि होननानैबो अब्लाबो नोंसोर बुंथारबानो जे हाबा होथारगोन बेथ' खोथा जायाना माबा एसे मोजां प्रब्लेमखौ सल्भ खालामनो नाजानांगौलै ओंखाय मा आंनि फिसौआ भला भाला सिदा सादा एकदम दद्रद्रखाय नोंसोरो बिदि फान्दायनानै एकदमबारे आंनि फिसौलाखौसो बिदि खस्थ' होनो सानदों नङासै आंनि फिसौआ बजाय लानांगौ जाहैबाय
होद जोंथ' बिदिबा रायजो लानानैसो फैनांगोनलै नोंसोर जुदि गनायथाराबा जोंनि बिनानावखौ गनायनानै आं हाबा लाबाबो ना थेवबो बेफोरबायदि दायखौ गनायाखैलै आङो आं आंनि हाथरखिखौ खस्थ' नुजानो बायो बेबायदि दुखु मोनजानो बायो आं बिखौ बेखायनोसो आं हाबानि थाखाय येस बुंदों नाथाय नोंसोर आंखौ बेबायदि गोरोन्थि दा सानलै ओइ एक्स' थुरि सस्ता एक्स' आओ ले लो एक्स कंपनी ले जाओ एक्स आओ बहन जी भाई जी जाबायलै थुनथुलि थोद लासिंसिंलै ओइ जाम्बा मा लाजिनांगौलै एक्स कंपनी एक्स ले जाओ पूजा ऑफर दाम मा होनो आसोल हो मा बुरिलै मानसियालाय थोद मा लाजिनांगौब्रा मालाय फुजा नालाय अफर नालाय लाग्रा लायो जाम्बा आओ एक्स बा रे थुनथुलि बा साबास रे थुनथुलि साबास बेफोरबायदि बिजनेसाव मोनबाना आंबो आगान होनाय मोनबा एकदम आग बारिगौमोन माथो ना मा होनोलै आसोल हो नोंलाय फुजा मेलायाव फैना माबायदि मोनखोब्रा नै मालाय बिस्रा जेबो लाजियैखायनो मालाय आवगायलाङो जोंफ्रासो जानायावल' गारोब्रा आंबोथ' हले मार अलसियानि जुनैनो बेफोरबायदि जानानै थाबाय अलसिया नङामोनबाथ' जोंफोराबो बहा सहैसिगौमोन ने आसोल बेथ' थिगैनो दं थोद ओमफ्रायथ' मानसि गोनां नों लाजिथारा आरो जानला मानला खालामलाबायनो जाम्बा लाजिनायनि जुगालाय बहा दंबावो माखौलाय लाजिबावनांगौ हो दानि दिनावसो लाजिबावो दैखर सिंनि एम्बुसो जागोन बे लाजिनानै थाग्राया ओइ देलै दे आसोल ओमफ्राय अमा सावनाय जालांनो होननाया जागोन आसोल जागोन बेखौबो आरो बुंलायनांगौ नालै बेफोरबायदि रायखसनि थाखायनो आङो जासुरिनि थाखायनो फैसा थाखायानो आखायाव थाजाला इस ओमफ्राय नों एसे लासै रायलायनो हाया आरो लासै रायलायनो आंना खुगायानो बिदिनोखा गाराङानो आंना बिदिखालाय नोंहा फसाया आरो आंनि गारांखौ देलै सना माने मेलायाव फैदों नालाय बेखायनो होनदोंमोनब्रा आङो थांलाय नों बैयाव आंनो पानिपुरिखौ फुचकाखौ लाना फैदो थां दे होमबा दसे थाथ' दे लायना फैनि आं थां गोख्रै लाना फै आं बेयाव फुजा नायनोथ' फैबाय गोसोखौ जि गोरा माने हमथाथारनानै आरोना फुजाखौबो जाया नङा जानो लुगैयोना टेनसना आलदा खोथा नाथाय फुजा मेलाखौबो आं बिदि थांनो हायाना जेन गोसोआनो जायखि सुख गैयानो जाथों आंना गोरोन्थियाथ' नोंसोरनिसोना आदा आयै नोंसोरसो बुजिया बै सासे पाप्पि मन्थुआसो ओमफ्राय नोंसोर मानो बेबायदि आंखौसो बुंबाय थायो मेहेरखौसो गोरोन्थि गैयाबाबो दाय लानांगौ जाहैबाय आरोना नोंसोरजों जोंनि बाबा बिदि गोरोन्थि हाबा मानो मावनो उन्दैनिफ्रायनो गेलेबोनाय बियो हाथरखिजों देरबोनाय गेलेबोनाय नोंसोर नुबाखै आरो मोनदों होननानै बाथ्राखौ सामलायनानै बुं जानला मानला दा बुंहाय जों गावनि फिसालाया गाइखेरजों माबानायसो एकदम गोथारनो लाजि गैयै आंनि फिसौखौ बिदि बदनाम होनो फैदों बेनोथ' बुंनोथ' नाङामोन आङो नाथाय गावनि फिसाजोआसो सोरजों बेबा लाइन मारिखो दाना आंनि फिसौआसो गेवनो होद आबै हाथरखिखौबो बिदि दा बुंब्रा अयनायनो हाथरखिया बेबायदि नङालै नोंखौ जेनै दा बिनि थाखायनोथ' बिदि बदनाम बरसि मोनबाय आबौ बेफोरो मा न'आव फैजालायनानै आरो बिदि बिसिनि न'आव हमजादों मादों बेफोर मोजां खोथा जाबाय आयौ जाया नोंथांमोन मोजाङै खोनासं आरोथ' आंनि फिसालाया जेबो माबा बिदि जाथाराखै हाबा लानो हानायनो आंनि फिसाखौ आंनिफ्राय बांसिन रावबो मिथिया आंनि फिसाया गोरोन्थि हाबा मावनो आरो मा आं बेबायदि गियान होदों नामा आंथ' बिदि होआखै गियान बेनो नोंसोरबो एसे बुजिलायदो आरो नोंसाजोखौ मोजां न'आव लांफिनदो बेफोरबायदि हाबानि खोथा माबा माबि दावराव दावसि बेफोरखौ बाद होदो फिउचारखौ सान दाबो जोंहा बाबा फरायनांगौ मेल्ला दङ आरो नोंसोरो बिदि हाबा होनानै बरबाद खालाम सानदों लाइफखौ आरे बा दानाबा गावसोरनिखौथ' साननो हायो आरो आंनि फिसाजोआ बेखौ सोर लानांगौ बेबायदिबा सोर लानांगौ बाथ्राया बोरैबा जागोनहाय खिन्थु मानियाबा जोंनि खोथाखौ दा बुंदोल' मोजां हाबा होगोन ना होआ आं हाबा होआ थां मा खालामो नोंसोरलाय मा खालामनो जों होनो हाथ'नाय नङा जोंनि फिसालाखौ हाबा दोरखा जाखादों मालायनि दायाव मालाया बेबायदि बुजायलानो आंनि फिसौआ बेबायदि हाबा खालामनो आयौ हाबाब दाहालागै बिदिबा लोखि फुजानि मेलायाव मिहिरजों ओमफ्राय हाथरखिजोंसो 100नि माल बायहैगासिनो खोमादांलै 100 कम्पानि दानाबा बिसोर जुदि हाबा जामारदोंबाथ' हाथरखिया बुंगोन ना मिहिर बिदिबा जोंहा बे 100 कम्पानिखौनो लांसै दे संसार जानायाव नांगोन ना गोनांथि जागोन फैगोन ना खामानियाव Oh my god ओमफ्राय मेहेन्दियाव ओरै बिबार आखिलायनानै
ओमफ्राय बै सिथाबोना दालाय मेलाफोराव आखायाव बेबायदि आखिलायनानै मेहेर प्लास मेहेरलाब हाथरखि ओइस एम बेबायदि होना लालायसिगोनलायनो दानाबा ओमफ्राय आंखौ देखायनो थाखाय माब्लाबा स्टेटास दोनसिगोन आरो जाहाथे आं नुथों होननानै नाथाय आं मिन्थिनानै दं बिसोरलाय मा बुजि मोनो दे गावसिनि बेफोरबायदि लाभ ट्रेंगोलखौ अ गड फासायनानै लाजोब्बाय बे हाथरखिया आंनि मेहेरखौ नों आखायाव लाभ आखिलायनानै मेहेन्दि आखिबालाय मा जानो नोंनि खाफालाव मेहेरा थानोनो हाखाया समायखायानो नोंसोरो आंथ' जेनेबा आं फसायखाया बेफोरखौ मेहेन्दि सेन्दि थेवबोथ' ना बे हाथरखियाथ' मोजांमोन ना गोदो आंजों थांबा बारे मेहेन्दि सिथाबजोबखायोमोन आखाइ फारनैबो दाथ' मेहेर थाबावबाय फिसाय जायोब्लाथ' फिसायखौथ' बुंखागोन ना बियो मेहेन्दि आखिनो होननानै ओमफ्राय एक्स' कम्पानिथ' थाजोबखायोना दाना हाथरखिया मेहेरा गावसिनि फिउचार बेबिनि थाखाय माने गुड निउसआथ' थाब मोनो नालाय आजिखालि ओमफ्राय दाना फुथुला फानोना एक्स' कम्पानिखौ लासिगोनलायनो बाब ओरै बास्लाय मोजां मोजांखौ ओमफ्राय मेहेरखौसोलायनो आखाइ हमस्रोलायनानैथ' बेरायखागोन बियो लैजा गैया आंनि मेहेरखौसो हे गावसिनि फिउचार बेबिनि थाखायबो एक्स' कम्पानि बायलायसिगोन होमबा आखाइयाव मेहेन्दि सेन्दि आखिनानै ओमफ्राय माने हाबा जागोदानबाथ' पानिपुरि जालाय रायज्रायनानै फट' खेबस्रोलायगोन बियो एसे लैजा गैया नों आंखौ देखायनो सानदों हाथरखि नाथाय आङो मेला जागोन र' साननैसो बे साननैसोआ दुखुखौ दोनथ'नोसैलां समफोरनिफ्राय जाफिनसै आरो दुखु जाफिनसै फुजा बेरायनांगोन ना एसे नाथाय बेखौ साननाङा हाथरखि नों देरहागोन होननानै मिराबो साला लैजा गैया हिनजाव मोननाय गिटारा आंखौ फनखौ इगनर खालामलायबावदों बा दहाय दानबावदों हरबायानो थागोन आं हाजार नों आंखौ दान हर सान नोंखौ जानाय लोंनाय हाथरखिजों एकदम गोदै गोदै रायलायनाय नोंसोरखौ डिस्टार्ब खालामबाय थागोन आं ओमफ्राय बेथ' जा गोथाव गोथाव संनो रोंगौ ना उदै गेन्द्रा जास्रायलायनानैसो थाबावगोनदां मिराबो बा हिनजावनि गोथाव गोथाव संनाय मोनजादों होननानै जाया नोंसिनि सिमांखौ जाफुंहोथारा आङो र' मेला जोबग्रोथों एसे